आङो बिटिसि बाखि तथा गासिबो आसाम बाखिनो बा भारत बाखिनो बा पृथिबीनि साफ्रोमबो सुबुं माहारिनो आंनि गोसो सिंनिफ्राय बैसागुनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावग्रोबाय। बावखुंग्रि फेस्टिभेल दिनैहाय जोबथा दिन सानथामनि हाबाफारि लानानै खालामनाय जादों आरो बे फेस्टिभेलखौ 2013-14 सननिफ्राय जागायजेननाय जादों। दा फैयै फैयै 12 बोसोर जाबाय आरो बे फेस्टिभेलनिफ्राय बयनिफ्रायबो साबसिन पार्टआ जाहैबाय इन्ट्रेस्टिं पार्टआ जाहैबाय बे हाजो गाखोनाय। गोदो गोदाय बे जायगानि बर'फोरा संक्रान्ति खालि बैसागुनि आगोल जोबथा बोसोराव स्पन्टेनियासलि गावसोरनो माबा मोनसे गोदो गोदायनिफ्राय जाबोनाय बे परम्पराखौ लाखिनानै हाजो गाखोबाय थायोमोन। दा बेखौ मिन्थिनानै जोङो बिटिसि जेब्ला जाबाय रायजो राजाफोरजों रायज्लायनानै बेखौ मोनसे बिटिसिनि केलेन्डार फेस्टिभेल खालामनांगौ होननानै प्रप'जाल लाबोनानै जोङो 2013 आरो 14निफ्राय बे फेस्टिभेलखौ जागायजेनदों। बे फेस्टिभेलनि दारै बर'फ्रा मेइन आरो बर'नि बादैबो गुबुन गुबुन जाथि गस्थिनि कालचार, जानाय लोंनाय, जोंनि ट्रेडिशनेल गेम, स्पर्ट्स बायदिसिना एक्टिभिटिसफोरखौ बेवहाय माने देखायनाय जायो, श'केस खालामनाय जायो आरो बेखौ नायनो थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां मानसिफ्रा फैनानै एन्जय खालामो आरो बेनि दारैहाय जोंनाव टुरिजम डेभेलप जादों आरो जायगानि बर' मानसिफ्रा बा बिटिसिनि बर' रायजोफ्रा बा गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' राजाफ्रा जोंनि ट्रेडिशन माने परम्परानि प्रति मिन्थियो आरो बेखौ बोरैहाय प्रेजार्भ खालामनांगौ बेनि थाखाय बयबो सांग्रां जादों। जाबोफ्लेनाय माने फकटेल होनना बुंदों बोराय बुरै मानसिफ्रा बुंलांदों। दा बेखौ लिरनानै दोननायनि बेबस्था खालामनाय जादों। जे गोदो दाउखा राजा होननाय दंमोन बे जायगायाव। दाउखा राजानि फिसाजोफोर दंमोन, फिसाजो सासे दङमोन ओमफ्राय प्रिन्सेस माने राजखुंग्रि। बे राजखुंग्रिहा सासे गोसथोनाय दंमोन फियेन्सि आरो बेजोंनो हाबा जानांगौमोन। नाथाय दिनैनि दिनावहाय संक्रान्ति दिनावहाय बे प्रिन्सेसआ राजखुंग्रिया बयबो रायजो राजाफोरजोंनो जयै बे हाजोआव गाखोदोंमोन आरो थिखिनियाव दंहैयोमोन। दा बे समावनो मिन्थिनो मोनबाय जे गावनि गोसो थोनाय जायजों हाबा जानांगौ बे सेंग्राया दावहायाव माने जिउ गोमाबाय। दा बे दावहायाव जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै प्रिन्सेसआ बिराद दुखु मोनबाय। दुखु मोननानै बियो इसोरनाव बाथौ बोराइनाव बियो ध्यान खालामबाय, आराधना खालामबाय। खालायै मा खालामबाय बियो जाया लोङानो माने बेवहायनो गावनि जिबनखौ माने जुदि माबादोंबा थैब्लाबो आफा इसोर नोङो आंनि मोजां मोननाय सेंग्राखौ जिउ होफिनदो आरो बिनि थाखाय आङो आंनि जिबनखौनो आङो दान होगोन होननानै बे माबाया प्रिन्सेसआ बे हाजो गोजौसिनावनो गावनि जिबनखौ बाउदों। ओंखायनो बिनि नामखौ बावखुंग्रि, बे हाजोनि नामखौ बावखुंग्रि होनदों। बाउनाय राजखुंग्रिया गावनि जिबन बाउनाय जायगा हाजो, बेनि उनावनो बेखौ बावखुंग्रि होननाय जादों। दा दिनैहाय फैयैहाय फेस्टिभेल खालामनायनि उनावहाय बेवहाय सोरबा मन्दिर बानायदों, बाथौ मन्दिर बानायदों, शिबा मन्दिर बानायदों। रायजो राजाफ्रा बाहाय थांनानै खुलुमो। निस्सय जायफ्रा मोजां गोसोजों खुलुमदों बेनिफिटबो मोनदों खोमा, रिजाल्ट मोनदों खोमा, आं बेखौ बुंनो रोंनाय नङा। खिन्थु बेमारि मानसिफोर, सोरबा लोमजानाय साजानाय, सोरबा प्रेसार गोनां, सोरबा सुगार गोनां, सोरबा नार्भ प्रब्लेम गोनां मानसिफ्रा डेफिनेटलि बेखौ गाखोनानै ओंखारबोफिननायसिमाव बिनि नार्भआ गुसुं जादोंब्ला लावगोन, प्रेसारा खमायगोन, सुगारा खमायगोन। गतिके साइस्थ'नि बेनिफिट दङ, हेल्थ बेनिफिट दङ। आं बेखौबा बुंगोन।